खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआर सरकारनिफ्राय हानि फोरमान बिलाइ मोननो हानानै गोजोननाय फोरमायनानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों निसमा बियाबनि रायजो राजाफोरा। दिनै चिरां जिल्ला 14 नं निसमा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरनो प्रमद बर'नि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारा गासै 3028 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनानै होदों। आरो बिटिआर सरकारनिफ्राय हानि फोरमान बिलाइ मोननो हानानै मुलाम्फा मोनगिरिफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों दि गोबाव बोसोर बे ओनसोलाव रायजो जाबोदोंमोन नाथाय हानि फोरमान बिलाइखौ मोननो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोननि गोख्रों नाजानायाव हानि फोरमान बिलाइखौ मोननो हाबाय। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय बिसायख'थियावबो प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारखौनो जों फैफिनजानो लुबैदों होनना फोरमायदों हानि फोरमान बिलाइ मोननो हानाय रायजो राजाफोरा। आरो बेनि अनगायैबो इयुनावबो हानि फोरमान बिलाइ गैजायै सुबुंफोरनो लासै लासै हानि फोरमान बिलाइ होनो थाखाय खावलायदों निसमा बियाबनि रायजो राजाफोरा। दानिया फैदो निसमा बियाबनि रायजो राजाफोरनि आबुं बाथ्राखौ खोनासंनानै लानि। गिबियाव नोंथांमोननि बे बड' निउस चेनेलखौ साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा नंगौ जों गोबावथार बोसोर बे मालि बिथा ओनसोलाव जों संसार जादोंमोन नाथाय बे हानि लेखाखौ जों मोननाय जायाखैमोन। दिनै बे बिटिआर सरकारनि नाजानायाव दिनै प्रमद बर' सार आरो लोगोसे फेरेंगा सार बिथांमोननि नाजानायाव बा बिथांमोननि होनायाव जों दिनै हानि फाट्टाखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि मालि बिथायाव आंल' नङा 413 जन दिनै हानि फाट्टा मोनबाय आरो माखासेया मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोना मोजाङै मोजां मावदों। दा बयबो फोथायदों। दा जोङो बे प्रमद बर' सारखौ जोङो जेब्लायबो साबायखर बावगोन आरो जोबनो गैयै साबायखर होदों आरो हानि फाट्टा लेखा होनायनि थाखाय। फैनाय बे 2025नि जेनाखि इलेक्सन बेयाव जों बिथांमोनखौनो माने फैफिनजानायखौ लुबैदों आरो जों नाजागोन आरो देरहाहोनो। बेथा जानानै फंनैसो बुंनो सानदों। मानोना जोंनि दिनैनि जे गोबाव सम गोदोना थानाय जोंनि बे सा ओनसोल एबा खैला मैलानिफ्राय लानानै अल मालि बिथा बा जोंनि एरिया पिसिडिसि एरियायाव जों प्रमद बर'नि सार बिथांनि अननायाव जों अल जोंनि बे खैला मैला टु ओरै सा ओनसोल मालि बिथासिमाव जोंनि प्रमद सारा अननानै जोंनि नांगौ बायदि जोंनि पाब्लिक ओनसोलाव जोंनि हा गैजायैफोरखौ सारा होनायनि थाखाय आं सासे गामिनि बा मालि बिथा हालामनि जानानै प्रमद बर' सारखौ साबायखर बावनो सानो जे जों जाहाथे जाफोर मोनदों बिसोरल' जोङो खुसि जाया आरो माखासे मोनिफ्राबो जाहाथे लासै लासै मोनलांगोन। आं बेखौ आरो प्रमद बर' सारखौ खावलायनो लुगैयो जे माने बिथाङा लासै लासै इयुनाव थाबोनाय जे मोनि माखासेफोरखौ जाहाथे मावना होनो हागोन। आरो बेखौ आं मोनसे साबायखर बावनो सानदों जे जोंनि जे दानि फैबाय थागोन बा फैबाय थानाय इलेक्सनाव जों बयबो प्रमद बर' सारखौ जों अननानै आरो खनसेबाव सरकार दायोबा जों बिनिख्रुइ साबसिन प्रमद सारा मावलांगोन होननानै आंनिफ्राय मिजिंथिनाय जायो। आरो पाब्लिकफोरखौ आं बयखौबो प्रमद सारनि जे फैगौ जे इलेक्सनाव बयबो पाब्लिकफ्रा ज' खौसे जानानै जोंनि रायजो राजाया जाहाथे खौसेथि जानानै प्रमद बर' सारनो भट होयोबा जों सरकारखौ खनसे दाफिननो हागोन होननानै आंनिफ्राय खावलायनानै बेखिनिखौ प्रमद सारखौ धन्यबाद होनाय जाबाय। गोजोन्थों।